Mebo boro. Mebo. Dangor kapur sabur anak sini gitu anak. लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसंनानै गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुटे थे बरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय आसा खालामनो थाबावो सोरबाफोर गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय माने दिनै फुङावनो रेडि आरोला लोगोफोर दुगैस्रां लोबस्रां एकदमबारे एसे स्लिम स्लाम जाबाय आरोना ओमफ्राय लोगोसे गानफब जोमफब दाखालि गाननाय ड्रेसानो बेनो आरोना ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो गानफब जोमफब रेडि जाखांबाय ओमफ्राय बहा थांनो ओंखारदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय ओजाहा बेटाया ओरैबायसा आथुर जाबाय दं लोगोफोर देलाय खांनानै दसेबो थाया लोगोफोर थौ थौ थौल' होनबाय थाखायो माने देलाय खांदोबाथाय माने थानाय माबायानो गैया आरोना ओरैबायसा असह्य जायो माने बिमा बिफानि देलायनायखौबो नेया गावसोरखौ ड्रेस गानहोखांबानो माने थांथारनांसिगौ आरोना ओरैबायसा बाबा गोलैगोनहाय गारिया गोलैगोन थौ थांसै थौदो होमबा नायलांबाय थादो लोगोफोर थांगोनहाय बाबा थांगोन थौ ओइलाय बाबायाबो ओंखारखांबायना इलाय नुवाखै थौ फिसालाया गारि गाखोनो मोनबाथाय बिराद इन्टारेस्ट जायो आरो लोगोफोर ओमफ्राय दायो जों सालबारि बारबोबाय आरो ओमफ्राय माने अखा हानानै सान्दुं दुंनाय बाथ्रा लोगोफोर ओरैबायसा जि सान्दुङा खामख्लाबजोब्बाय मालाय नै बोराया हेलमेट गानदो नालाय इना मोखा खामाखै गैला आंना खामफ्लेजोब्बाय ओरैनो दैज्लांनि हावायानो खारखायाखैमोन ओमफ्राय नै लोगोफोर हाय नर बाबा हाय खुगाया नै दिजिबाय थाबाय बार हाबजोब्बाय खुगाया दायो जोङो मोनफैबाय आरो लोगोफोर जोङो फैदो जोनोमगिरि न'खराव आरो आइ आबाखौ नायनो लोगोफोर आइया माने लोमजानानै एसे बोरैबा जादों होननायखाय माबार फैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय फिसाला गेदेरखौ न'आव गारबोदों ओमफ्राय बाबु फिसाखौ लाबोफाबाय ओमफ्राय बोराय बुरै जों फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माने आइया लोमजानानै दं नालाय लोगोफोर बेखौनो नायनो फैदों आरोना आथिंसो सुना लानोसै र' बिराद औवा बारि इसोरनिखाय माथो लोमजानायानो गोराथार गोराथ'र' बेसे आलायस्लै ओमफ्य राखांबाय एसे सेलन होनानै एसे राखांबायथ'र' खिदोंमोन खिनायानो सानसे हरसे बिराद लोमजाग्रोदो सिगां लोमजानानै ओमफ्राय थान्दा लाबदां लाबो लोमजानानैनिफ्राय अआरएस लाबदां लाबो अखानायथि ओइ लोमजाया अआरएसआ लोमजायाहाय अआरएसबो लोंदों आरो अआरएसआनो ओइ नै थान्दा नैनो अआरएस लोंना बांसिन खिलायबाय आरो थान्दा नङा इयो माबायालाय मा ओइसै हिन्दिला आयु नोंसा राङाल' दंलाय नोंसानि माबानायाबो जोख्लिया खिनाय जाबाथाय अआरएस लोंनांगौ एसे मोजां जायोब्रा दुरबलफोरा खारो नो आबाया मोनसे लों लोंब्रा मोनसे लों सोनारनांगौ सोनो रोङा सोनो रोङानो ओइ नै ओइ नै बाबुनो फिसाखौ नङा इखौनो रोंथो बाबुआ गथ'खौ फोजानाङा दै गोखै नङालै इयो अआरएस गोखै जायो खमलानियानो लोंगोन ना माखो लोंखादोबोहाय नोंसोरो फाजा लायनोसै आं लोंना रोङा दोन दा सुवाहाय ओइ माबा खर' सानाय अआरएसखौनो लोंनांगौ होमबासो दुरबलफोरा मोजां जायो एख' बेलेग मेथाइ जानाङा मिथिया मिथिबाय खोमा गारियाव गाखोबा इयो बिराद उन्दुनो ओंखारो माबा बार बारबाथाय दसेनो उन्दुबोदो आलासिनो नारजि जाहोबाथाय आलासि फैया आरो ओंखाय फैया होमबा नों फैनाय लामा बिखुनजोनाव हो बिखुनजोनाव फैला होमबा नों दिनै नारजि होबायना बिखुनजोआ नोंनो संनानै हाफोन फैथारिनोसो लाङानो फैबाय थानाया एख' जायानो फैबाय थानाया एख' जायाब्रा नों फैबाय थायोना नारजिजों अमा गोथाव जाद' ओमफ्राय ना ओमफ्राय बयलार ओमफ्राय दालि
ना बिमा बिफानाव फैनानै बिराद बाहादुरि बिरादथार संलाय जोसा बियाव बिखुनजोनि सिगाङाव मावा मावा ना खिथाना लालायबावो बुगाया सियारखौबा सेफायदि लोंनानै आंनो मा लोंदो ओइ जनायाव सियारा दुरबलखा अमा बेदर जानानै सियारा दुरबलैनो सियारखौसो एसे गोदान सियारखौ ओमफ्राय नोंनि माथो नारजिजों अमा बेदर जानो हामा आलासि जानायाव होनबाय थानाय जानो हामाथ' र' नों एबार बियाव बिखुनजोनियाव फैला मानो फैया नारजि अरगारखाबाय नारजि अरगारखाबाय नोङो एबारनिफ्राय फैनोनो गोसो जायानो नारजि जाबा गोसो जामारानो फैनो सोरनो फैनो लुगैबाथाय माबा मोनसे नारजि जायैयावनो फैयाखै दालाय साबद्रायसो माबा मोनसे थाब बुस्थु थांनो ओंखारबाबो माने बाफिनो जाहैबाय लोमजादो ना गोरानखौनो लाबा फैसा ना गोरानखौ जाजोबनानै नाखौ बेसे मोजां मोजां मोनदोंमोन आङो नोंसानो फैयांबा दे थाब थाङो नोंबो मोनाबाय बाबु दंना बिबाजैनि आखाइनि सोलायनानै बुजाखांना गय खानसे ज्रोम जाबाय गैया नालाय गङा गोखा गैथारा फ्राम नङा मैद्रु जानांगौ आलु दरनै हाखावदो स्रब स्रब जादो बे जाबाय दंहाय फाथोखौ इसानिखौनो सिमां लाइनजों जाबाय दं जाबो न' खाथियाव फोनायफोरा गोथाव जायोना ओमफ्राय गोरलै गोरलै आरो गोरलैथार आगै दाख्लै हाब्रुंजोबा फानोबो मालाय खेबबासो जाबाय खोमायो हास'नाया आंखे गोसो आंखौसो हाबलायदो दैयाव आदाजों जाखांनानै दाबो जाखाङाखै थांफै आइदि होनदों आदाया आइदि होनदों गालाय जादो दाबो हाखु दाखु फैबाय आरो सोरां बारां फैबाय लोगोफोर फिसाला गेदेरखौबो दोनलांदो नालाय ओमफ्राय लोगोसे दाउ अमा मोसौ बायदिसिना दंना लोगोफोर ओंखायनो माने सोरां बाराङै आइ लाहानि न'निफ्राय फैबाय आरो ओमफ्राय फैनाय समाव माने भिडिअ सिडिअबो लानो मोनासै ना लोगोफोर बेनिफ्राय माने भिडिअ लानोबो एसे बोरैबा मोनो आहा जमा माने बिदाय होबोनाय जायो नालाय बिमा बिफा बिदा ओंखायनो माने भिडिअ लानोबो एसे आसुसु मोनलायलाङो ओंखायनो माने फैनाय समाव भिडिअखौनो लानाय जायासै नै बिथाङाथ' बिबै लाइननिफ्राय फैथारामोन आरो नारा नाथारसो हमख्रब हमसि लानानै फैनांबाय ओरैबायसा मोजां मोन्दोंमोन लोगोफोर गेलेनो बिदाजों बिमायनि फिसालाजों आरो ना बेनिफ्राय फैथारलामोन आरो ओमफ्राय अख्रायैनो माने थिखांनानै लाना फैबाय आरो ओमफ्राय नै बिबथैमोना गारि सुफैदोंमोन जोंहानाव ओमफ्राय बेयावनो माने ग्रोब गेलेगासिनो दं आरो लोगोफोर जि गरम लोगोफोर ओमफ्राय दसे सायायाव मबाइल दसे नायनो होननानै सानबायमोन आरो लोगोफोर बेखेवबायमोन बे समावनो माने सासे हौवाया निजिनि आंगो बिसिखौनो माने बुथारदों आरो ना माइरं जावबाय थानायाव लोगोफोर बेनिफ्राय आजिखालि बुथारनायखौ बिराद गोरलै होननानै साननानै लाबायना मासे मोस्रोमखौ गाथारनाय बायदि दाउ अमाखौ बुथारनाय बायदि बेफोरबायसासो मोननाय जालायलांबाय आं लोगोफोर खास्रि बिस्रि मोनदां आयौ इसोर निजिनि हिन्जावखौनो जुदि बेफोरबायसा बुथारनानै लानो हायोब्ला हुवाखौलाय मानोथो जनो होननाय बायदि मोनसे बाथ्रा आरोना लोगोफोर बेनिफ्राय माने दासान्दि ससियेल मिडियायाव बारानि बारासो नुग्रा जाबाय आं लोगोफोर दाउ अमाखौ जेरै बुथारो बेफोरबायसानो मानसिखौबो बुथारनो हानाय निजिनि फिसायानो बिमाखौ बुथारनाय निजिनि फिसायानो बिफाखौ देथारनाय निजिनि हौवायानो निजिनि हिन्जावखौ बुथारनाय बेफोरबायसाल' नुसै आरोना गोदो बेफोरबायसा नुवामोन आरो गोदो ससियेल मिडियानिबो जुग नङामोन फेसबुक इउटुबनिबो जुग नंखायामोन दायो फेसबुक इउटुबनि जुग जानानै गासै बाथ्राखौनो माने मिथियो जिहेथु ओमफ्राय लोगोफोर बे बाथ्राखौ माने मुसलपुरखै जादों होननानै खोनानो मोन्दों आरो नोंथांमोनाथ' बयबो मिथिखाबाय जानांगौ बयबो नुखाबाय जानांगौ ना लोगोफोर ओमफ्राय आंहा दासो नुदों लोगोफोर नायनोनो सोलाबथाराखैमोन नालाय मबाइलखौ बेनिफ्राय ओरैबायसा दुखु मोन्दों आरोना बिराद सानदों बारा गोसो सिङाव दिनैयो निजिनि हौवायानो निजिनि हिन्जावखौ बेफोरबायसा खास्रि बिस्रि बुथारनो हायोब्ला फेग्रा मुवा बाहायनायनिफ्रायनो बेफोरबायसा आखुफोरा बहुद बांलांबायना लोगोफोर बे फेग्रा मुवायानो जाना होदोंना लोंनानै कन्ट्रल खालामनो हाला बाथ्रा खोथा कन्ट्रल खालामनो हाला बेयावनो माजों मोनगोन माजों मोना रागाया बुथारनानैसो माने सेस आरोना फोजोबबासो स्रां होननाय बायदि
ओमफ्राय लोगोफोर बेफोरबायसा माने कन्ट्रल खालामलायनानै थानांगौ आरोना लोंबाबो जाबाबो लोंनांगौ लोंनायालाय एसे एनै लोंनांगौ बांद्राय लोंनानै निजिनि खर'खौ जुदि कन्ट्रल खालामनो हायाब्लाथाय माने बेफोरबायसा लामायावनो थाङो आरोना बुथारलायनायनि लामायावनो बेनिफ्राय माने आरो बेखौनो आङो बुंनो सानो आरोना खावलायनो सानो गामिफोराव जुदि बेफोरबायसा सानफ्रामबो लोंनानै धुम दाखाल खालामनानै बिसि फिसाय गथ' गथाय बुलुं बुसुं खालामबाय थायोब्लाथाय माने खाथि खालानि मानसिफोराबो थांनानै एसे माने दबथायहैनांगौ आरोना बाथा हैनांगौ बा सानफ्रामबो बेफोरबायसानो जायो बियो बेफोरबायसानो बुबाय थायो गथ' गथाय बिसि फिसा माब्लाबा खैफोदाव खोलैनो हागौ बेफोरबायसा होननानै माने गामिनि सेंग्रा सिख्ला बा खाथि खालानि सिख्लाथ' नङा जेन'बा सेंग्राफोर बोराय गाहेलाफोरा थांनानै माने एसे बुजायहैनांगौ आरोना आजिखालि बिराद माने बुथारनायखौनो बांद्राय माने खास्रि बिस्रि बुथारनायखौनो माने जों नुनो मोन्दों सोरबा बायसा मा होनो बुथारनानैनो निजिनि बिमाखौ सिलायाव सावनाय बा मानाय बेफोरबायसा बुहुद नुनो मोन्दों आरोना खिन्थु लोंनाय जानायखौ एसे माने अफारद्राय खायसे गामियाव बिराद लोङोना बे गामियाव माने एसे माने जाय मानसिया अफारद्राय लोङो बे मानसिखौ माने एसे दबथायनो नाजानांगौ ना गामिनि सेंग्राफोर बा एबसुनि मानसिफ्रा थांनानै एसे दबथायहैनांगौ आरोना जुदि खोनादोंब्लाथाय बेखौनो माने आंबो गुरैयै माने बुंनाय जायो आरोना लोगोफोर बेनिफ्राय आङो माने जाथायखौ नुनानै ओरैबायसा आसरित मोन्दों आरोना बेनिफ्राय बयनिबो न'खराव माने काहानि थाखायोना बयनिबो न'खराव हौवा हिन्जावनि दावराव दावसि संख्रि बानलुनि संसार जानायनि थाखा फैसानि बुहुद प्रब्लेम बिराद नांलाय खमलाया थाखायो अब्लाबो गावनि गोसोखौ बा गावसोरनि खर'खौ कन्ट्रल खालामनानैब्लाबो बेफोरबायसा थैनाय बुथारलायनाय लामायाव थाङाब्ला एसे मोजां जायो आरोना नोंसोर मा बुङो लोगोफोर आं बिराद दुखु मोनो आरो बेफोरबायसा बुथारलायनाय माबानाय गोथां बाथाङैनो बेमार जाया आजार जाया बेमार आजार जाया दुखु खैफोद जायालाबासिनो बेफोरबायसानो हरखाबनो मानसिखौ माने बुथारोबाथाय एसे बोरैबा मोनो आरोना बेमार आजार जानानै थैनाया बेलेग बाथ्रा नङा होमबा लोगोफोर কাপোৰ চাপোৰ আনা আছে নেকি এইটো আনক দেউতাৰ নাম সাথীৰাম বড়ো কাপোৰ এখন আপুনি উঠক নহয় আপুনি উঠক আৰু কিবা চোলা পিন্ধি আছিল নেকি এইটো চেণ্ডেলটো আপোনাৰ পিন্ধি লওক গাঁৱতো চোলা পিন্ধা নাছিল মই মনা আছে যদি এখন দিয়া কিমান বছৰ হৈছে বয়স কিমান হৈছে এতিয়া আগষ্ট মাহ না আগষ্টলৈ 3 বছৰে হ'ব আৰু কালী পূজা পালি 3 বছৰ হ'ব কালী পূজাতে জন্ম হৈছিল ইমান সহ্য কৰিব নোৱাৰে 2016 পৰা সহ্য কৰি আজি কেই বছৰ হ'ল আৰু মোক কৈ ছাৰ পগলা কৰি মাৰিব তোৰ ব্লাডৰ মানুহে নথং তোৰ ঘৰখনত এনেকুৱা কথা কয় স্পষ্ট আপোনালোকক কৈ দিম মই এতিয়া যিখিনি ব্ৰেইনত সোমাই আছে হৈছে পানী লাগিছিলে মোক পানী দেখা পাতে बेखिनियानोमोन लोगोफोर दै बाय बाय